दा क'क्राझारनि खास्रि बिस्रि जाथाय, बे जाथाया माबायदि जादोंमोन बेनि सायाव सासे सुबुङा, जाय सुबुङा बे गारियावनो दङमोन आरो बे गारियाव थानानै खुनुरुखुम गावनि जिउखौ रैखाथि होदोंमोन, माबायदि जादोंमोन थारैनो बिथाङा रोखा रोखा फोरमायथिदों। जाय बिथांमोना बिसोरखौ गाग्लोबदोंमोन, बे गाग्लोबनायनि आखायाव दंमोन हाथियार एबा बे समाव दे थिर लानानै बे दुथां सुबुंफोरा गाग्लोबदोंमोन, आखायाव अन्थाइ लानानै बुदोंमोन, बाथामजों बुदोंमोन होननानै फोरमायथिदों। सासे बे जाथायजोंनो बा जाथाय जाजानाय सासे सुबुङा देहा फाहामसालिनिफ्राय फाहामथाय लाबाय थानानै बे समाव फोरमायथिदों। सासे फरायसा एबा उन्दै सुबुङा बे जाथायावनो दङमोन आरो जाय गारि बे गारियावनो दङमोन। जेब्ला गारिखौ सालायदोंमोन, बे सालायनाय समावनो बबेनिथिंब्रा एबा दुथां सुबुंफोरा अन्थाइजों खुबैदोंमोन, जायखौ अन्थाइ खुबैनाय लोगो लोगोनो गारिखौ सामलायनो हायियाव बेलथायदोंमोन, खनथाम बेलथायदोंमोन आरो बेलथायनायनि उनाव जायगायाव थांनानै दुथां सुबुंफोरा गोख्रोङै गाग्लोबदों, बाथामजों बुदोंमोन, अन्थाइजों खर'आव देदोंमोन आरो जे थिर लानानै गाग्लोबदोंमोन होननानै फोरमायथिदों। बे जाथायावनो बा जाथाय जाजानाय सासे सुबुङा देहा फाहामसालिनिफ्राय रोखा रोखा फोरमायथिदों। मैहानि जे जाथाय जानाय एबा कारिगाव आवदांनि साखाथियाव जे जानाय जाथायखौ लानानै बे समाव रोखा रोखा फोरमायथिदों, रोखा रोखा फोरमायथिदों जे बे समाव जाथाया जोबोदनो गिख्रंथावमोन आरो बे जाथायाव जाय दुथां सुबुंफोरा एबा आदिबासि सुबुंफोरनि सानैसो दुथां सुबुंफोरा, गोबां सुबुंफोरा जमा जादोंमोन आरो जमा जानानै गाग्लोबदोंमोन होननानै फोरमायथिदों। आखायाव हाथियार दंमोन, आखायाव जे थिर दंमोन, बोरला दङमोन आरो बाथाम लादोंमोन आरो बे समाव अन्थाइजों देदोंमोन होननानै बाथ्रा फोरमायथिदों। सिखा लादोंमोन, सिखाजोंबो दानदोंमोन होननानै फोरमायथिनायखौ बे समाव नुनो मोनदों। गासै बाथ्राखौ, आबुं बाथ्राखौ बे समाव नोंथांमोननि गेजेराव बे जाय जायगायाव एबा जाय बे जाथायाव भुगिनांदों, बे भुगिनांनाय सुबुङा देहा फाहामसालिनिफ्राय आरोबाव मा बाथ्रा बुंदों, रोखा रोखा मिथिनानै ला। बेलथायदों। गारिया बेलथायदों, ओमफ्राय? बे गारिखौ बिसोर उनाव सावबाय। ओमफ्राय नोंसोर ओंखारनो हाबायना? ओमफ्राय आंखौ जा बुदों। ओमफ्राय? ओमफ्राय बुनायनि उनाव लास्ट खनसे माथायाव बिदिनो बाथाम दंमोन, बेजों बुबाय, बेयाव थैजोब्बाय आङो। औ, ओमफ्राय? हाथायाव बेसेबां माबादों। ओमफ्राय बे सालायग्राखौ, नोंसिनि गारि सालायग्राखौ? सालायग्राखौ बेनो जायगायावनो बुथारबाय। माजों बुआ बेखौ? माबा बल्दार दंमोन साइडआव। अन्थाइजों, अन्थाइ बल्दारजों, ओमफ्राय सिखाजों दानदों। औ। मानसिफ्रा साबेसेमोन? आंनि सिखाजों दाननायखौ थाल मोनासै मारै दान। मानसिफ्रा बिसोर साबेसेमोन? बिराद बुरजामोन, सेंग्राफ्रा आंखौ बुदों आरो। नोंसोर साबेसेमोन? जों साथाम। साथाम। ओमफ्राय बुग्राफ्राव बिसोर सावथालफोरल' दंमोन ना आलदा मा बर'फोरबो दंमोन नामा? बर'फोर गैया। गैयाना? खालि सावथाल। सावथालफोर दंना? बिसोर बुरजाथारमोन ना? नोंसोर साथाम? औ, बोरला थिरबो लादों बिसोर। बिसोर होनबालाय फार्स्टआव बिसोर अन्थाइ खुबैग्रोदों? गावजानो गिबाय आङो, गावजानो गिनानै खारासैबो। ओमफ्राय उनाव माबाबाय जों, बाबाखौबो सौबाय बाबा। नोंसोरथ' जेबो दाय खालामखायाखैना? ओहो, जों नोंसोर फैबाय थानायावनो अन्थाइ खुबैबाय नोंसोरखौहाय। अन्थाइ खुबैनायखाय। अन्थाइ खुबैनानै नोंसोरनाथ' गारिया कन्ट्रल जायाखिसै, ओमफ्राय नोंसोर खनथाम बेलथायबाय, ओमफ्राय बेयावनो बिसोर एटेक खालामफैबाय ना? दे।